जों बेखौ लाइ होआ जाय जेखि जाथियानो जा बर'आनो हक बा सोरबा मुस्लिम माइनरिटियानो हक बा सोरबा जिखुनु जनजाथियानो जिखुनु जाथियानो जा जों बेखौ लाइ होनाय नङा। जोंनि क'क्राझार जिल्लानि प्रेस क्लाबनि मोनसे हा होनाय दंमोन हाग्रामा महिलारि सारा जेब्ला 2018 सारा जोंनि बिटिसिखौ सामलायदोंमोन बे समाव माखासे सिनायनो मोनै दुष्ट बा दुष्कृष्टिया फैनानै बे न'खौ सिफायदों। जोबोद दुखुनांथावसिन बाथ्राया जोंनि मानगोनां हाग्रामा सारनि फाउन्डेसन स्टनखौ जोफायना थांदों। बिथांमोना बे अननाय खामानिखौ मावदों बे बिथांमोना एप'लजि लाफैनांगौ आरो बे गासिबो जेसेबां सिफायदों बेखौ बानायफिननानै होजोबफैफिननांगौ। जोबोद दुखुनि बाथ्रा दिनै फुङाव मोनसे जाथाय जालांदों बाहाय जोंनि क'क्राझार जिल्लानि प्रेस क्लाबनि मोनसे हा होनाय दंमोन 2018 जोंनि मानगोनां श्रीजुत हाग्रामा महिलारि सारा जेब्ला 2018 सारा जोंनि बिटिसिखौ सामलायदोंमोन बे समाव जोंनि क'क्राझार डिस्ट्रिक्टनो प्रेस क्लाबनो सारा 1 बिगा हा हगारना होदों जोंनि नैबे मागुरमारि बिसिडिसिनि सिङाव थानाय लेबार इउनियननि खाथियाव। थ' गतिके दिनै बिथांमोना बाउन्डारि वाल बानायनो थाखाय सेंसन मोनदों 80 लाख थाखा। थ' बेखौ बानायनो होननानै बिथांमोना लेबार थानो थाखाय न' बानायफैदों बा सिमेन्ट रड दोननो थाखाय न' बानायफैदों। दिनै बेखौ दहाय फुङावसो माखासे सिनायनो मोनै दुष्ट बा दुष्कृष्टिया फैनानै बे न'खौ सिफायदों आरो लोगोआव जोबोद दुखुनांथावसिन बाथ्राया जोंनि मानगोनां हाग्रामा सारनि फाउन्डेसन स्टनखौ जोफायना थांदों। गतिके जों बेखौ लाइ होआ जाय जेखि जाथियानो जा बर'आनो हक बा सोरबा मुस्लिम माइनरिटियानो हक बा सोरबा जिखुनु जनजाथियानो जिखुनु जाथियानो जा जों बेखौ लाइ होनाय नङा। जों बेखौ आयेनगत भाबै माबा खालामगोन साजा होगोन आरो बे जोंनि अननाय आरो बे जोंनि बिटिसिआव बेबायदि खामानि आखुनिफ्राय गोजानाव थानांगौ। बेफोर मोजां आखु नङा। बेफोर जोबोद अननाय आखु जाहाथे जाय मावगिरिफोर जाय बिथांमोना बे अननाय खामानिखौ मावदों बे बिथांमोना एप'लजि लाफैनांगौ आरो बे गासिबो जेसेबां सिफायदों बेखौ बानायफिननानै होजोबफैफिननांगौ आरो बानायफिनाब्ला जों आयेनगत भाबै आयेनाव जा साजा मोनगोन बिथांमोना बेखौ निस्सय साजाखौ मोननांगोन। आं बेखिनि खावलायबाय जाहाथे बिथांमोना जोंजों फैनानै नुजाफैनानै सावरायनांगौ आरो बे प्रेस क्लाबनि मिडिया मानसिफोरजों बिथांमोना एप'लजि लाफैनांगौ आरो बे जेसेबां दानख्रुबलांदों सिफायलांदों बिथांमोना बानायफिनना होजोबनांगौ। आं बेखौ दिनै नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों आं खावलायबाय जाहाथे बेफोरबायदि जाथाया जोंनि गेजेराव जानो नांला। बेफोर जोंनि मानसि हारिनि जाथाय मानसि हारिनि खामानि नङा। बेफोर अमानुषनि खामानि। जोंनाव सावरायलायनाय मोनसे खाबु लानांगौ। भुल जादोंबा माबा मोनसे जादोंबा समाल'सनानि टेबोल दङ बे टेबोलाव फैनानै रायज्लायनांगौ। आंनो रोखा नुबाय नै 2018आवनो जोंनि मानगोनां हाग्रामा सारा प्रेस क्लाबनो एलर्टमेन्ट खालामना होलांनाय। बेखौ बेबायदिखौ बोरै खालामनो हायो आरो सोरबा बेक्तिगत दखल खालामनो बोरै हायो गभर्नमेन्टनि हाखौ गोसोबादि जों बेखौ मालाबाबो रेहाय होनाय नङा। बेखौ आयेनगत भाबै जोङो साजा होगोन आरो बेखौ निस्सय जों दिहुनथारनांगोन। जों बेखौ प्रसासनजोंबो रायज्लायगोन आरो बेखौ निस्सय जों गोरा मोनसे स्ट्रं बेबस्था लागोन। थेंक इउ।